गोनां दिनैनि नैबे फुंबिलि समाव मादारबारि गामिनि खन्द नं सारि 5 पुब मादारबारि एलपि स्कुलनि सोलाय जे 8 नम्बर सारि 5 मादारबारि दैमालु एम इ स्कुलाव नुजाफैनो हानाय मानगोनां जोंनि मादारबारि गामिनि गावबुरा आरो लोगोसे नुजाफैनो हानाय जोंनि नैबे गामिनि गाहाय नेहाथारि आरो लोगोसे जोंनि नैबे भट सेन्टारनि बिएलअ आरो लोगोसे रायजो राजा बिथांमोन दा दिनै जोङो नैबे गोदान जिथु भट केन्द्र बेखौ बेखेवनो थाखाय आं जोंनि मादारबारि गामिनि गावबुरा मानगोनां सानसुमा बर' बिथांनो गांसे गुफुर फालि एबा आर'नाइजों बरायनो थाखाय आङो जोंनि ओंखाम संग्रा बेनिफ्राय दा नैबे दिनैनि जिथु गोथार फुंबिलि गोजोन फुंबिलि बे जोंनि बे सारि 5 भट केन्द्रखौ बेखेवनो थाखाय आं गुरै खावलायनायजों लोगोसे फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं बिबुंथि लाखिनो बे फुंबिलियाव गासैनिसिमबो आंनि गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि बे माबा आं बेखौनो बुंनो बारा बुंनो सानाखै माने जाहाथे दिनै गोदान हिसाबाव आरो सिगांनिफ्राय मोनबोखाबाय थानाय माने जेरावबो जोंनि मादारबारि एरियायाव बेफोरबायदियाव माने जेबो माने हालाव साव जायाखै जाहाथे बेयावबो दिनै शान्तिपुर्ण भाबै जाहाथे सोलिलाङो गासैबो जाहाथे माबालायो बेखिनिखौनो आसा खालामदों आरो बेखौ बुंनानै Ready? नैबेखौथ' मानसिफोरा प्राय सिनायो जोंनिया जा बर' सावथुन मुलुगनि सासे जाखांफुनाय जा रुबुल बर'मोन ना रुबुल बर' नैबे जोंनि मादारबारि भट सेन्टाराव बिथाङा भट होखायो बा जोनोम जायगायानो बेनोखा बेयाव होनो फैदो आं खनसे सोंनोसै देग्लायथ' जिबायदि भटनि बार बारदों जोबोर गोख्रों बारदों सरकारखौ सोरखौ फैगोन बायदि सानो नोंथाङा? दाथ' ओरैबायदि माने गासिबो पार्टियानो गोख्रों दा राजनिति होनोबाथ' बुस्थुखौ ओरै डाइरेक्टलि बुंनो हाया दासिमबो ओरै बार बारनायखौ एकदम माने मोनदांना मोनाखै आरो बबेथिं सोर मा जायखिजाया जाय थाङो सरकारखौ मोजाङै खुंलांगोन होननानै आं सानो आरो दे भटखौथ' प्राय एबसेन्टआनो जाया देग्लायथ' नैबे सेन्टारा गोदान जोंनि जायगानि नांदो जेनेबा जायगाखौ मोजां जायगा निजिनि जायगा मोजां जायगा आंनि जोनोम जायगा मादालबारि तामुलपुर गोदोनि सेन्टाराबो जोंनि मादारबारियावनोमोन नैबे मोनसे सुपायावमोन आरो बै मोनसे सुपायाव माने भितुरामोन फिला खममोन नैबेयाव ब्लां ब्लां जिथुके जोंनि नैबे दैमालु एम इ स्कुल आरो लोगोसेयावनो अलंबार एल पि स्कुल दङ मोननै स्कुलनि गेजेराव नैबे मोनसे फिल्ड देग्लाय नैबेयाव स्रां मोनसे गोदान स्किमाव न'बो मोननाय जादों बेयावनो गोदानैनो भट सेन्टार जों मोननो हादों जों मोजां नांदों बिथाङा मोजां नांनायखौ बुंदों जा रुबुल बर'आ भिलेन पार्ट लायो बांसिनानो दे आरो सोंबावनियासै आङो देग्लायथ' दुर्गा फुजा लोखि फुजा फैलायबाय दा फिल्म हिसाबै मायाव गोदानै माने एक्टिं खालामनो मोनखो बा माया देग्लाय ओंखारगोन एसे मेसेज होदो। आंनि सावथुन फैनो गोनाङा आं थाहैबाय सिंखायाव ओमफ्राय गोसोआ बोराया ओमफ्राय मोनसेया फिन साजा देग्लाय ओंखारगोन देग्लायनि शुटिंआ बे मोनसे मोनथामा रिलिज जाबाय आरो मोनथामाव आं दङ दुर्गा फुजा लोखि फुजा ओमफ्राय मोनसे दंबावो जिनाहारियावबो दङ मोनब्रै रिलिज जाजोब्बाय रिलिज
सिंखाया गाबोन 23 जागोन रिलिजआ जायखिजाया दुर्गा फुजा नुनो मोनगोन नुनो आरो मोनगोन दुर्गा फुजा नुनो मोनगोन रायजोफोरा रायजोफोरा नायबाय गासिबो फैनानै नायफै हयथ' मोजाङानो जादों खोमा औ हामदों शुटिंफोरा औ मोजाङै काहिनिफोरा औ दे नायलायदो नायलायदो बिथाङा गासिबो बुंबाय देग्लाय बिथाङा मोनब्रै फिल्म शुट खालामनानै देग्लाय रिलिज होनो हादों दा दुर्गा फुजायाव नोंथांमोना नुनो मोनसिगोन नायदो ना थेंक इउ दे जोबनायाव आं पल सेन्टारखौ देखायनोसै जोंनिया पल सेन्टारा मोननै लेफ्ट आरो राइट जायो नैबेनो जोबोद साफा जादों देग्लाय रुमाबो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंना अननानै लाइक आरो शेयार खालाम कमेन्ट खालाम लोगोसेयाव चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय